हेलौ लोगोफोर बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं फिन फैफिननाय जाबाय आंनि इउटिउब चेनेलाव। आं दिनै आंनि गावनि जेबो खोन्था बुङा, खालि मोनसे संगठन नुजादों जोंनि BKWC आव, बे जाबाय UBPF। UBPF सेन्ट्रेल कमिटिया दाफुंजाबाय आरो बिथांमोना अथ टेकिंबो लाखांबाय। नै दा आङो गुवाहाटी मेट्र' सिटिनि आन्डाराव माने कामरुप डिस्ट्रिक्टनि UBPO नि सोद्रोमाफोरनि मुंखौ नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों मोनथिनायनि। मानोना गुवाहाटीयाव थोब्ले माब्ले दङ बर'फोरा, बेहाय मोननै मोनथाम संगठन जाबाय। जायखिजाया मोनफ्रोमबो संगठननि मानसिखौ जोंनो नांगौ नालाय, ओंखायनो आङो बिथांमोननि एग्जिकिउटिभ बडिखौ नोंथांमोननो एसे फोरमायना होनि। लिस्ट अफ कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्ट कमिटि UBPF लिगेल एडभाइजार एडभकेट कनक बसुमतारी, एडभाइजार कनकसा बर', नब कुमार ब्रह्म, मदन बर', रबिन्द्र नार्जारी, प्रेसिडेन्ट कानु बर', वर्किं प्रेसिडेन्ट सत्य प्रसाद बसुमतारी, भाइस प्रेसिडेन्ट महन बर', IT बसुमतारी बर' विद्याधर दैमारी, जेनेरेल सेक्रेटारि स्वदwbkhwo बसुमतारी, एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि दिगन्त दैमारी, लक्षी दैमारी, दैमा लक्ष्मी बुङो, अभिराम नार्जारी, गणेश मुसाहारी, सेक्रेटारि धनफुल बर', मेघाली स्वर्गियारी, दाउगा बसुमतारी, खोरोम स्वर्गियारी, उपेन शंकर सना महिलारी, बे जाबाय स्पिकार। डिपुटि स्पिकारा जाबाय सानसुमा बसुमतारी आरो अर्गेनाइजिं सेक्रेटारि कबिता दैमारी, परेश मुसाहारी, रितुमणि बर', कालचारेल सेक्रेटारि जिमि नार्जारी, एसिस्टेन्ट कालचारेल सेक्रेटारि गिरीश नार्जारी, धनेश्वरी बर', जुन्ति बसुमतारी, लिटारेरि सेक्रेटारि इन्दु प्रभा बसुमतारी, एसिस्टेन्ट लिटारेरि सेक्रेटारि बिक्रम बर', गेम्स एन्ड स्पर्ट्स सेक्रेटारि रातुल बसुमतारी, एसिस्टेन्ट गेम्स एन्ड स्पर्ट्स सेक्रेटारि ध्रुब बर', दिपाली बर', अमल बर', बे जाबाय ट्रेजारार, अमल बर'आ ट्रेजारार, अफिस सेक्रेटारि बिरखां ब्रह्म, एसिस्टेन्ट मिडिया सेल सेक्रेटारि दासिमबो दाफुंनाय जायाखै। आरो बिथांमोननि एग्जिकिउटिभ मेम्बारफोरनि मुंखौ आङो थाब थाबै खोन्थालांनो नागिरदों। बिभा बर', अनिता बर', इला बर', दीपा बर', आबजित बर', जयन्त ब्रह्म, कार्तिक बर', गपि बर', माइनाव बसुमतारी, नीलेश्वर बर', राजु बर', आपिल ब्रह्म, मा जाखो बे, रांधाली बर', जीवन बर', बलराम बर', सुरिका बर', सन्जय बर', बबिता बर', गुणेश्वरी बसुमतारी, सोरजिला बर', रजेश स्वर्गियारी, अनसुमै नार्जारी, धनमणि नार्जारी, सीमा गयारी, रिबिका बर', सन्जुला बर', तपेश्वर बर', रबिराम बर' आरो तेनजिं खेरखातारी, सुनिता बसुमतारी, मन्दिरा बसुमतारी, रुना बर'। आरो सोरबाफोर दंबा आं मोनथिला, आंनो हरनाय लिस्टआ बेनो। आं बेखौनो खावलायदों नोंथांमोना, गुवाहाटी मेट्र'आ जोबोद क्रिटिकेल एरिया, बे क्रिटिकेल एरियायाव संगठन मोनसे फोथांना लाखिनांगौबा साफ्रोमबो मावथिफोरा सांग्रां जानांगोन आरो माहारिनि हारिनि मोजां खामानि मावनांगोन, अब्लासो नोंथांमोना थांना थानो हागोन। बेजों लोगोसे आंनि दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, जै बर' हारिनि। Provision of the